लैथोबादिनो थौले नङा जिउनि रजेसो नों रावबो नङा मोजां मोननायाबो खम नङा खौरां बादिनो रुगुं गैया लैथोबादिनो थौले नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा खोमसियाव खौरांनि अलंबारनो फुंनि सानजानि गारौ गाबनो समायना महरनि मोजायजों आयना मुसिगोनां जिउनि रजेसो नों रावबो नङा मोजां मोननायाबो खम नङा खौरां बादिनो रुगुं गैया लैथोबादिनो थौले नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा दुखु जारलाजों बेबोरनाङो आं मासुर हारसिङै गाबो आङो मोजां मोननायाबो खम नङा खौरां बादिनो रुगुं गैया लैथोबादिनो थौले नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा Kapan sana menurut Purbai?